खौरांगिरिनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दा जियानो जादोला नैबे समा गासै बुहुमनाङैनो खोब गिख्रंथाव COVID-19 नि थाखाय आरो फारसेथिंहाय BTC आव बा BTR आव इलेक्सन जानो थांगासिनो बेबो दायो दोनथ'नाय जादों जाय माने COVID-19 नि गिख्रंथाव गाग्लोबनाय जाहोनाव। दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरदों आपडेट नोंथां? बड'लेण्डआव थानाय आसामाव थानाय भारतआव थानाय गासैबो जोंनि बर' फिसाफोर बयखौबो खावलायगोन जे बयबो सांग्रां जानानै थानांगौ आरो आसाम भारतनि बादै फरेनाव थाग्राफोरखौबो आं खावलायगोन जे बयबो जाहाथे सांग्रां जानानै थायो मानोना बे बेरामनि दासिमबो जेबो मुलि ओंखाराखै, बे भाइरासनि जेबो मुलि ओंखाराखै। दा बे हिसाबै सांग्रां थानानैसो जोङो गावखौनो गाव बासायनांगोन। जुदिअबा बेनि जि मर्टेलिटि रेट थैनायनि रेटआ खोब बारा नङाब्लाबो बे भाइरासआ जोबोद गिख्रंथाव भाइरास। दा बेनिखायनो जोङो सांग्रां जायोबासो बेनिफ्रायनो बासिनो हागोन आरो बेनिखायनो जुदिअ जोंनि ओनसोलफोरखौ ग्रीन जन, अरेन्ज जन, रेड जन सायख'नानै होदों अब्लाबो जोङो जि जनावनो थाया मानो जोङो सांग्रांथिखौ बयबो सानफ्रोमबो जोंनि आखलावनो लाबोनांसिगौ। एक नम्बराव जाबाय ससियेल डिस्टेन्सिंखौ जोङो मेनटेन खालामनांगो। गुबुन मोनसेया जाहैबाय जोङो मास्क गाननांगो आरो थामथियाव जाहैबाय सेनिटाइजेसन। हाथाय बाजाराव थां, बहाबा मायाबा मोनसे खामानि माव, थांग्रोमोना सोरजों मायबा मुवा बेसाद दाङोबा आखाइखौ सेनिटाइज खालामनांगो आरो फैनानै साबोनजों सुनांगो नङाबा सेनिटाइज खालामनानै लानांगो। बेखौ बयबो जाहाथे सांग्रां जायो आङो गिबियावनो बेखौ खावलायबाय। दा बेवहाय भारत सरकारा, आसाम सरकारा जोबोद गोख्रोङै जुजिदों आरो आसामाव दिनैसिमबो सासेल' सुबुङा जिउ गोमादों। दा बिनि थाखायनो आसामाव दासिमबो साक्सेसफुल जानानै दङ। नाथाय जोंनि नेक्स्ट फेजफोरनि थाखाय जेरावनोखि सिम्पटम ओंखारदों माने बेवहाय लोमजानाय गुजुनाय गैयै मानसिनियाव टेस्ट खालामनायावबो बे भाइरासखौ मोन्दों, बेबायदियाव जोंहा साननांगौ जायो। दा बेनिखायनो एनि टाइम जों सांग्रां थायो, आं बेखौ साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ गिबियावनो खावलायो। दा बे समावहाय जिथु गभर्नर रुलआ जाबाय, बे समाव गभर्नर रुलनि सायावहाय BPF हान्जाया दासिमबो ब्रा बिनायखौ जों नुनो मोनदों। बेनि बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? गभर्नर रलखौ लानानै BPF हान्जानि गोबां दैदेनगिरिफ्रा बायदि बुंदों। दा बेवहाय आङो गोबां खोथा बुंसोनांगौ होननानै सानाखै। बिथांमोना 67 बोसोर पावाराव थाबाय हिसाबै पावाराव थानो लुबैनाया स्वाभाबिक। दा बे हिसाबैनो पावार गोमाजानो गिनानै बायदिसिना खोथाफोरखौ बुंदों। नाथाय बेखिनि खोथाखौ बुंनायाव बिथांमोननि खोथाफोरखौ नुनानै मानसिफ्रा एसे लाजिनायसो मोन्दों जे बिथांमोना जे बिराद पावार लुबैसुला एबा पावार नङाब्लानो दसेबो थानो हाया बेबायदिसो बेखौ नुदों आरो। दा नङाब्ला 67 बोसोर आन्थर्जयै खामानि मावनानै दिनै बिथांमोना गभर्नरा मास मोनथामानो जा 6 मासानो जा लानानै सामलायनायखौ गिनांगौ गैयामोन। दा बेवहाय बिथांमोननि गिनायखौ नुयोब्ला, रिएक्सन खालामनायखौ नुयोब्ला जोबोद माने लाजिनांथाव बायदि नुयो। आरो फारसेथिं बिथांमोना संबिजितनि बायदिसिना पेराफोरनि खोथा बुंदों, 6 सिडिउलनि 6A आरो 16नि खोथा, बे बायदिसिना कन्ट्रभार्सियेल लाबोदों। नाथाय गभर्नरा जेखौ खालामदों बिथाङा सानै हयै खालामदों। दा बेवहाय चेलेन्ज खालामनो हायो बिथांमोना कोर्टआव, हाइ कोर्ट, सुप्रिम कोर्ट जियानो खालामा मानो, नाथाय गभर्नरा गावनि लाइनाव गाव थांगोन। दा जोंहा UPPL हिसाबै जों गोदान हान्जा, जुदिअबा जोंनि हान्जाया गोदोनिफ्रायनो दङमोन, BPPF मुं लानानै उनाव UPPL जाबाय। दा बेवहाय मानगोनां UG ब्रह्म बिथाङा दैदेनदोंमोन आरो दिनै आङो बेवहाय आफादगिरि जाफैदों। दा जोंहा बेवहाय खोब सानसोनांगौ गैया। 17 बोसोर BPFआ सालायबाय आरो 3 मास बा 6 दान बिथांमोना मोननायावबो जोंहा साननांगौ गैयामोन आरो दा गभर्नरा मोननायावबो साननांगौ गैया। मानोना जाय मानसिफ्रा BPFआ 17 बोसोर थानानै जेबो गोदान खामानि मावनो हायाखै, खालि गभर्नमेन्टनिफ्राय फैसाफोरखौ फैयोबा रानना होनाय आरो बेखौबो माखासेखौ राना गावनि पकेटावसो सोयो। दा बेबायदियाव आरो 6 मास लाबावोबा, 6 दान लाबावोबा खोब माबा माबि मावनो हासोगोनखौ जों नुहुराखै। दा ओंखायनो जों जेबो सानाखै, जोङो सोलायनायनि थाखाय खामानि मावदों। BTR गोरोबथा जाबाय। दा 1 नाम्बारावनो जोंहा राजखान्थि भाबै जोङो दिनै खामानि मावनानै BTR गोरोबथाखौ आखरे बे जाहाथे इमप्लिमेन्ट जायो बिनि थाखाय जों खामानि मावगोन। बिनि उनाव जोंहा जोंनि गेजेराव जौगानाया फैनांगोन, फरायसालिफ्रा मोजां जानांगोन। दिनै LP स्कुल, ME स्कुल, हाइ स्कुल गोबां जेंना दङ, अंगनबादि सेन्टारफ्राव जेंना दङ, बेफोरखौ जों फोजोबस्रांनांगोन।
आयआ न' मोनाखै मानसिफ्रा थगायना जादों जब कार्डनि फैसाखौ थगायनानै जादों गोबां जेंना दङ गिदिर गिदिर आसनिथ' जेबोआनो गैया इन्डास्ट्रि गैया बेवहाय मोजां इमप्लयमेन्ट गैया दा बेफोरखौ लाजोबनानै जोङो खामानि मावनो दिनै फैदों दा बे हिसाबै जोङो बेयाव खामानि मावगोन फारसेथिं गोबां करापसन जादों अफिसाव बेफोरखौ नुगासिनो दङ मैयाबो प्रेस मिट खुंनानै होदों आरो कन्टिनिउ बियो ओंखारगोन थांनाय 10 बोसोरसोआव 15 बोसोरसोआव गोबां थाखा फैसाफोरखौ जाख्ल'नायनि रेकर्ड पार्टिफ्रा दङ दा बेफोरखौ दिनै होनांगोन मानोना गुड गभर्नेन्सखौ बयबो लुबैदों बियो पाब्लिक मानि बे फैसाया सोरबा सासे सानैया हाजिरा मावना लाबोनाय नङा बहाबा बेफार खालामना लाबोनाय नङा बियो रायजो राजाफ्रा टेक्स होनानै गभर्नमेन्टनि न'आव टेक्सआ जमा जानानै उनाव रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारा हरो दा बे फैसाखौ लानानै इरिगेसननि बान बानायनांगो लामाखौ मोजां बानायनांगो बायदिसिना स्किम हमनांगो दा बेखौ हमालासिनो जे जाख्ल'दों दा बेखौ हमनानै मोजां मोनसे खुंथाय लाबोनांगो आङो आसरित जादों सोरबा साफा सानैया दिनै बुंदों बर'निफ्राय सासनखौ सेनानै मालायनो होनो नागिरदों उमुकनिफ्राय सेनानै उमुकनो होनो नागिरदों थारमाने जोंखौबो बेवहाय जोंनि हान्जाखौबो बेवहाय फैजानो लुबैयाखै नामा दा मा बुंनो नागिरदों बेवहायलाय दा दिनै डेम'क्रेसियाव सोरबाया 5 बोसोर 10 बोसोर 15 बोसोर थागोन बिनि उनाव सोरबाया फैगोन दिनै इउपिपिएलआ जुदि बेवहाय फैयामोनब्ला सेकेन्ड पार्टिया सोर दङमोन बेवहाय डाइरेक्ट कंग्रेस नङाबा बिजेपिया दिनै सासनखौ सामलायगौमोन दा बेफोरबायदि समाव मोनसे समाव जायहा फेलार जायो बेखौ जोङो दिनै खौसे जानानै इउपिपिएलआव बाहागो लानानै सोलायनायखौ लाबोनांगो आरो 5 बोसोराव इउपिपिएलआ मोजां खामानि मावाबा बेवहाय हयथ' बिपिएफआनो फैफिनगोन बा सोरबायानो फैफिनगोन दा बेसो डेम'क्रेसिनि नेमखान्थि दा बेखौ खोब बांद्राय पलिटिकेलाइज खालामनायखौ नुदों नाथाय दिनै बेबायदि सेन्टिमेन्टजों जुदि थाङोब्ला जोंनि इनटलारेन्सआसो नुजागोन दिनै जोङो मोनसे ओनसोल सामलायनो ओंखारदों जेराव 32 लाख मानसि दङ बे 32 लाखआव गोबां गुबुन हारिफोरबो दङ दा दिनै गभर्नर सासेखौनो गुबुन हारि होननानै सामलायो होनना बुङोबा जोंनि सिङाव थानाय 15-20 लाख गुबुन हारिफोरखौ जों बोरै टलारेट खालामगोन दा बै मानसिफ्रा जोंजों मानो जोंनि इयुन लामा थाबायनायाव मानो जोंजों जगदान होनो दा बै खोथाफोरखौ दिनै जोंहा साननांगौ जादों दा बिनिखायनो जोङो सानै हयैसो जोंनि आद्रा थानाय सिमांफोरखौ मोगथां महर होनांगौब्ला जोङो खौसे आवगायलांनांगोन आं बेखौ दिनैनि समाव हास्थायो जोंनि पार्टिनि सासे आफादगिरिमोन आरो दाबो बिथाङा जोंनि पार्टिनि दैदेनगिरि बेजों लोगोसे बिथाङा सासे फर्मार एमपि आरो सासे इन्टेलेक्सुयेल दा नंखायनो कनस्टिटिउसनेल प्रभिजनफोरखौ बिथाङा एनालाइसिस होदों मा जाथाव मा जाथावा दा बेवहाय आंजों बिथांजों आइडियलजिकेल कनफ्लिक्ट होननायनि जेबो खोथा गैया जायखिजाया इन्टेलेक्सुयेलानो गोबां एनालाइसिसफोरखौ होनो हायो आरो होनांगौ बे होनायाव जेबो उसुबिदा गैया दा बेखौ लानानै बिपिएफ दोलोआसो खोब पलिटिकेलाइज खालामदो जे ओरैबायदि होननानै दा बेयाव जेबो मुलाम्फा जानाय नङा आरो जों बिथांमोननिखौ जों खालामनो नागिराखै बेबायदि खारन हाब्रु सारलायलायनानै फिसा खोथाफ्रावनो दिनै आन्दायलायनानै गुबै थांखियाव जों सहैनो हानाय नङा आरो 17 इयार्सआव बिनिखायनो बिपिएफआ खामानि मावनो नागारनानै इउजि ब्रह्मआ मा बुङो प्रमद बर'आ मा बुङो एबसुआ मा बुङो बेवहाय बेस्थ' थानानै दिनै जेबो मावनो हायाखिसै दा नंखायनो नैबे समा हाब्रु सारनायनि नङा खामानि मावनायनि सम दा बिनिखायनो दिनै जायफ्रा दिनै पावाराव दङ बिसोरखौथ' आसि थुखागोन दा बिनि उल्थायै बिथांमोनाबो जोंखौ आसि थुनो नागिरदों नाथाय जोंखौ आसि थुनो मालाय मा थुनो बिथांमोनासो 17 बोसोर सामलायदों दा बे हिसाबै दिनैनि समाव सोरखौबा इउजि ब्रह्मखौ लानानै सोरखौबा लानानै बेबायदि खोथाखौ फान्दायनानै जेबो लाब गैया थोंजोङै गावनि खामानिखौ मावलाङोबासो रायजो राजाफोरनि अननायखौ मोनगोन दा बे लकडाउन समावहाय नोंथाङा रायजो राजाखौ बे बिसायख'थिनि सायावहाय माबाफोर बुंनो गोनां दङ नामा लकडाउना जाबाय कर'ना भाइरासनि थाखाय जादों COVID-19नि थाखाय दा नंखायनो मानसिनि जिउआनो बयनिख्रुइबो देरसिन दा मानसिनि जिउआ बासायनांगोन बिनि उनावसो राजखान्थि जागोन बिनि उनावसो बायदिसिना खान्थि एबा खामानिफ्रा जागोन दा बेनिखायनो नैबे समाव जुदिअ जोंनि ओनसोला ग्रीन जनबाबो आङो बयखौबो खावलायबाय थादों जे जों साबधानै थानांगो आरो COVID-19निफ्राय जों जेरैखि जाया बासायनांगो मैया हरनिफ्राय आसामाव गुबुन रायजोफोरनिफ्राय मानसि लाबसिगोन होननानै गभर्नमेन्टआ बुंदों जायफोराव जों नांथाना दङमोन थाबथानानै दङमोन ओंखारबोनो हायाखैमोन दा बे मानसिफ्रा फैयोबा दा बेवहाय टेस्ट खालामनाय जायाबा हयथ' सासेनाव नङा सासेनाव फैबायनो हानाय बेरामफ्रा दा बेफोरखौ लानानै जोंहा साननांगौ जादों आरो ओरैनोबो जोंनियाव जेफोर टेस्ट जानांगौ रेन्डम टेस्ट बे खोब बारा जायाखै माने दा नंखायनो जोङो साबधान थानायानो बयनिख्रुइ गोनांथि आं बेखौ बुङो आरो बिनि अनगायै दा COVID-19नि जितु लकडाउन जाबाय दा बेवहाय जोंनि हादोरल' नङा मुलुगनाङैनो दिनै रांखान्थिनि मोनसे जेंनायाव गोग्लैगोन होननानै सावरायबाय थादों दा जोंहा बर' हारि हिसाबै बेवहाय साननांगौ दङ मानोना जोंनि हारियावबो गोबां गोरिब गुन्द्रा दङ मिडिल क्लासनि मानसिफोर दङ जायफ्रानोखि इनकाम खालामनो लामा गैयाबा ओंखाम रसा नांनो गोनां जायो सोरबा कालचारनि मानसि थागोन
जायफोरानोखि साख्रि बाख्रि इनकाम गैया नाथाय एफा एनै बैसागुआव मेथाइ खननानै फैसा मोनगौमोन आरो बेबायदिनो गोबां मानसिफोर थागोन जायफोरनोखि मोनसे सिजनेल इनकाम दङ बा दैनन्दिन इनकामजों थांना थायो बे मानसिफ्रा जेंनायाव गोग्लैगोन दा बेनिखायनो नैबे समाव जोङो जोंनि हारिखौ लानानै खोब सिरियासलि जों साननांगोन इयुनाव जों माबायदि दावगालांगोन जोंनि आबादखौ जोङो माखौ मावगोन दा बेखौनो आंबो रायलायगासिनो दङ एग्रिकालसार इउनिभारसिटि रायलायदों जे नैबे समाव माबे आबादखौ जों मावगोन दिनै अमा फिसियोमोन बर'फ्रा नाथाय हरखाब अमायावबो मोनसे दिनै भाइरास नुजानानै अमायावबो दावराव दावसि जागासिनो दङ दा बेफोरबायदि थासारियाव जोंहा थांना थानायनि थाखाय जोबोद मोनसे साननांगौ जादों दा नैबे समाव जोङो इयुननि खोथाखौ बारा साननो हाया नैबे समा जों बोरै बारलांगोन बिनि थाखायसो जों साननो गोनां जादों आरो बिनिखायनो आङो फरायसाफोरखौ फरायनाय जोंनि आबादारिफोरखौबो गावनि खामानियाव गोसो होनाय हारिनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरखौ आङो गावबा गावनि मावनाय दांनायाव गोसो होनो थाखाय आं खावलायदों जाय जि लेभेलावनो हायो जोङो डिस्टेन्स मेनटेन खालामनांगोन सिस्टेमखौबो मानिनांगोन आरो बेजों लोगोसे जेरैहाय हायो थांना थानायनि राहा लामाफोरखौ जाहाथे बयबो कनसेन्ट्रेट खालामो आं बेखौसो बयखौबो खावलायो बाख्नायनो सानो जोंहा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथां आरो बिपिएफ दोलोनि जायफोरा आंखौ सोंखारिदों बा समाल'चना खालामदों बिथांमोनखौ आं साबायखर बावो मानोना बिथांमोननि बे क्रिटिसिजमानो आंखौ खामानि मावनो थुलुंगा होयो दा बेवहाय बिथांमोननोबो हयथ' क्रिटिसिजम खालामनो मानसि मोनाखै आंखौ मोनदों मोजाङानो जादों आङो बिथांमोनखौ साबायखर बावो आरो इयुनावबो जाहाथे बेबायदि क्रिटिसिजमखौ खालामलांबाय थायो मानोना सक्रेटिसआनो बुंदों नोङो जुदि जौगालांनो लुबैयोब्ला दावगालांनो लुबैयोब्ला आरो कारेक्सन जानो लुबैयोब्ला नोङो न'सुं सेराव सासे सुथुर लाखिना दोननांगौ होननानै सुथुर थाब्लासो नोङो कारेक्सन जानो हायो दा नङाब्ला नोङो रावबो नोंखौ जानाय लोंनाय मोजां गाज्रि दा आंखौ सानफ्रोमबो आंनि हाबा जानाय आंनि जानाय लोंनाय गथ' देरनाय देरै रायनाय रायै मा दोङो मा गैया गासैखौबो बिथांमोना खालामबाय थायो दा बेयो जोबोद मोजां बाथ्रा आङो बेखौ खावलायो बिथांमोना जाहाथे कन्टिनिउ खालामो नङाबा मालाबा आंबो हाग्रामा जानो नाजाफ्लांबा दिगदार जागोन दा ओंखायनो आङो जाहाथे रायजोफ्रा बुंदों आंखौ नोङो सेकेन्ड हाग्रामा जानाङा होननानै दा हाग्रामा महिलारि बिथाङा मा आं बेखौ बुजियाखै खिन्थु दा लासैनो बुजिनो नाजागोन आङो मानो रायजोफ्रा बुंदों दा अब्ला आंखौ क्रिटिसाइज खालामनायखौनो आङो मोजां मोनदों धन्यबाद होदों